गोबावसैमोन लाइभ फैया ओमफ्राय दिनैहाय दसे सम लाइभ थानोसैलाय खामानिबो गैया बरिं मोनदों डिउटियाव दङ दंनायालाय सोर सोर अनलाइन दङ फैदो दसे रायज्लायनोसै गोबावजों खनसे गोसो गैयामोन आं लाइभ फैनो माथो उफाय लाइभ फैनानै थायाब्लालाय गोरिब अबस्था थाखा फैसा दंजायो ना मा दंजायो मालायनि बान्दा जानानै मावनानै जायाब्लानो उफाय गैया सालथे नम्बरखौ आं गय जानाया थाबथारो नाम्बारखौ पाब्लिक खालामनो बाबायलै नोगोद डिस्टार्ब जायो पार्सनेल नांगौब्ला इन्सटाग्रामाव मेसेज हरब्लानो जाबाय गयारि हेलौ ब्र गोसो दसे सम वाइफाइ खावनानैहाय लाइभआव जिरायदों नै नेटथ' नांखाया आं थानायावहाय रेस्टुरेन्टनि वाइफाइखौ खावब्रबदां दसे चेनेला मा सिनायला नामा आंखौ गयारि सासेखौ गोसोआव फैदों आं रस्टारखौ गयारि रस्टारखौ आंनाव इन्सटाग्राम गैया बानायनानै ला गैयाबा दानि आजिखालि इन्सटाग्राम फेसबुकजोंल' बांसिन मानसिफ्रा माबायो फेसबुकआथ' आंना मेसेन्जारखौनो अफ खालामना दोनदों आं जेबो नुवा हरलाबो जाया फेसबुकआव नाङैनि माबा ग्रुप खालामना हरबाय थायो फेसबुकआवहाय डिस्टार्ब नटिफिकेसन ओंखायनो मेसेन्जारखौनो अफ खालामना दोनदां हरदोरा सालथे नोंजों जा रायलायनो लुबैदों मबे दैथुन जाखो बे थुक्राझारनि दैथुन नामा इन्सटाग्रामाव हर डाउनलड खालामनानै आइडि खालामला इन्सटाग्रामावहाय आइ लाभ इउ टु सोरां आइ लाभ इउ टु होनबालाय माथो बस्था थिखांलाबायखो ना बस्था थिखांलाबायखो बाक्सानिसो सालथे हाँ इतना दिन किधर था सर दिखाई नहीं दिया एग्जीबिशन में मिलता ही नहीं था घूमने के लिए जाता तो किधर आया एक दिन भी नहीं आया मैं दो बार गया तुरमुरी की दुकान पे गया तुरमुरी से बात करके गुरु उधर से हाँ थोड़ा टाइम रुका था ना बॉस का बर्थडे में किसका बात कर बॉस का बर्थडे में इधर उधर एग्जीबिशन में रात में हम नहीं था उधर नहीं था हम नहीं आके तो कुछ नहीं था अभी ज़्यादा कस्टमर नहीं उठाना उधर भी 3 बजे होम देख रहे हैं अभी बहुत अभी तो 3 कुछ नहीं है 3 बजे एक बारिश चालू न्यू ईयर में होगा ज़्यादा ना अच्छा रहेगा न्यू ईयर में अच्छा रहेगा बहा दं आदा माबा मालिकनि आगदा आखान्थियो जोङो बेथन होयोला एसे बख'ना लायोमो फैसाया बिसोर लाबोजोबो मालिकनि फैसाखौ बिसोर कालेक्ट खालामजोबो माहाजोनालाय सिख्लाफोर गोदान लानानैसो बेरायो मैया नुलाङा बेयावहाय सुबा हिन्जाव लाबोनानै जौ लोंफैबाय थानाया न' सिङाव सिरिनो वाइफाइ होलाय
जोंनायल' सालथे जोंखायो मा जायगानि फंबाय नों आङो चिरां जिल्लानि खयला मयला साइडनि दा हटेलावनो दङ मिथिबाय हरनायसै आङो नोंथांनो आङो बबे साइडआव थायो मानि सिन्था जादों बेबा मालायबा मानि सिन्था जादों नैबा मालायबा नै कन्ट्रल खावब जिरायना दं फामि सना इउटुबारा फेसलक होनानैहाय लकआखौ मोनथाम होना लादों आरोखि फेसलक फिंगार लक ओमफ्राय बै बोर लाग्राया मा होनो मा लक होनो बिदिखौहाय बिदि होना लादों मोनथाम खनसेनो मबाइला मा खालामना लाखो चेनेल लिरफुनायावनो मबाइलानो लक आरोखि दासो फुङाव दखानाव हैना फैदों ओमफ्राय लाजिनानै थाखोमाबायनो माबा लक सिफायनोहाय ओमफ्राय स्टाफआव सोर सोर दंबाव बैयाव दंबाव होननाय सासे बर' आइजो मा होनो बाव सासे दङ स्टाफनि मानसिखौ खोन्थाबायनो आं ओमफ्राय आंजों सासे हौवा मानसि लोगो दंबावो आरो ओरैना हरलाय फामि सना इउटुबार इयो नै फामि सना इनि इउटुब चेनेलनि नामा मबाइलखौनो फुरा लक खालामना लाजोब्बाय दा खेवनो हायाखिसै रिसेन्ट खालामनोबो हायाखिसै दहाय फुङावसो दखानाव हैना फैदों दा बेलासियावसो मोनगोननो 550 थाखा बिदों लक सिफायनायनि एनिमाल मुभि देखो मा जायगानि बारा फैयाखै आं एसे बायहेरायावहाय दिन्थिलाबायहरनि नोंथांनोहाय बाहेरानि कन्डिसनखौ एसे देखायनि नोंथांमोननो दिनै लाइभआवहाय गोबावजों खनसे लाइभ फैनायनि नालाय बेयाव दङ पान दखान ओमफ्राय बेनो जाहैबाय जोंनि हटेला नै केरेला थांग्रा रड दै ओरैहाय डाइरेक्ट थांबाय ओमफ्राय ओरैहाय माइसुर सिटि थांबाय ओमफ्राय बेयाव दङ जाहैबाय देन्जार बुस्थु नै MRP होनबाथाय देन्जार बुस्थुखा दा बेयाव मोनजोबगोन आरो नै साफा बिसिनि दं वाइफाइजोंसो सोलिगासिनो दं आङो बन्द'बो जाब्रलायो वाइफाइआनो डाटाखौबो अन खालामना लानांगौ दा वाइफाइआ अफ जायोला डाटाया खामानि होनायनि मानो नोंथ' कमेन्टआनो फैदेनाखिसै थांजोब्बाय मानसिफ्रा नायग्राफ्रा ससे देखायनानै दोनथ'नोसै आंबो लाइभखौ बिजनेस खामानि मावनोसै बैयो जाबाय सामुन्डी हाजो बै नुहुरनाया सामुन्डी हाजोनि सेरावनो आं थाग्राया सोरबा फैयोब्ला बै सामुन्डी हाजोखौ होसोबोब्लानो जायो नै आंनि हटेलाव फैयैयानो लाब गैया फैयैयानो मोजांलै बे दङ बिसिबा गिदिर आयना फुङाव डिउटिनिफ्राय फैग्रोमोना बे आयनायाव नायफैजाहैबाय जोङो नै फुगाराबो आयनाखौबो कालार खारजोबलायबाय स्रां ओमफ्राय नैबे जाबाय जौ लोंग्रा हल आरोखि ओंखाम जाग्राया हौरै दहाय आं हाबजेनहैनायजों बेबायदि देखायनायथ' मानसिफ्रा बांसिनानो नाया गार्डेन हाब्ला बेयावनो जिरायनानै थायो जोङो ज' बर'जों बर'
रिल्स या नायनि आं र' बेलाय फुंनि आलदा वाइफाइआ ओरैनो नांफैलायबाय बेनो जाबाय बेखौनो ज' रिल्स बानायलायबाय थायो जों साब्रै साबाजों मानसियाथ' गैखाले थांजोबखाबाय बिदिखौ रावबो नायखाया फामियालाय नुबा निसोबा निरन निमन फामिया सिङाव सिन्था जाना दंलै मबाइला मा खालामनानैहाय ने गावनो इउटुब चेनेला दासो देरफुगासिनो बेने मबाइला मा गावनो गावनि मोखांनि लक आखाइनि लक ओमफ्राय बे ओरै बोलाग्राया बिदि लक मोनथाम लक होना लादों गावनो बावखोना माखो ओमफ्राय जायाखिसै मबाइलानो लकआखौनो लक खुलिलाबो जायाखिसै इनकारेक्ट लकल' दिन्थियो रं पासपुर्टल' देखायो दा ट्रि हाउसाव गाखोबाय आङो नै ट्रि हाउसनिफ्राय गाहायाव माबायदि नुयो बेनो आरो ट्रि हाउस माथो बादालि खि गोजा ना मा जाखो बेलाय ग्रोन ग्रोननो बेयावखि सोरबा गाखोना ओंखाम जाफैगोन नै बादालि खिनाय नोंसोर सुमुना मा जाखो नै साफा बिदि गोजा दोनथ'नांसिगोन लोगोफोर बेफोरबायदि भिडिअखौ नायाना रावबो नांलाय खमलाय बुलाय सोलाय भिडिअ लाबोब्लासो नायो ओंखायनो बे नांलाय खमलायनिल' लाबोनो लुबैयो आं भिडिअखौनो बिदिब्लासो नायो नालाय आरो इउटुबावहाय मोजां इउटुबार जानोब्ला एसे थाखा गारनो हानांगौ होमब्लासो मोजां भिउबो मोनो बिदि जायो आरो दा जोंलाय खामानि मावनानै जाग्रा मानसि थाखा गारनो हाया ओरैनो जाब जुब ब्लग सक बानायबायो जाया एसे नांलाय खमलायनि भिडिअ लाबोब्ला एसे जासाबो जानायालाय साबसिन जायो आरो नांलाय खमलायनि लाबोला इउटुबावहाय ओंखायनो इउटुबारफ्रा नांलाय खमलायनिल' बांसिन लाबोनायखौ नुनो मोनो जोंनि बर'आव मोजां भिडिअ लाबोब्ला जाया नालाय ओंखायनो बांसिन इउटुबारफ्रा नांलाय खमलायखौ लाबोनो मोजां मोनसै आरोखि भिउ जायो नालाय नांलाय खमलायनि लाबोला बिदिनो आरो नांलाय खमलायनि भिडिअ लाबोनायनि जाहोनानो बेनो गासैनिबो बेसेबां इउटुबारफोर दं जोंनि बर'आवहाय नांलाय खमलायनि भिडिअ लाबोला बिराद भिउ जायो जोंनि बर'आवहाय बयनिबो चेनेलाव थांना नायहै नोंसोरो नोंथांमोना दा जों मोनसे मोजां भिडिअ मोजां ब्लग जायगा देखायनाय बबेबा जायगाखौ खोन्थानाय बबेबा हावरिया न'खरनि हाल साल खोन्थानाय बेफोरबायदि भिडिअ लाबोथाय रावबो नायनाय नङा जुदि नांलाय खमलाय बखिनाय गाज्रि भाषा बुंनाय गाज्रि सोदोब बुंनानै रायनाय बेफोरखौला होसो सार्च खालामलायनानै नायहैगोन ओंखायनो दा बर' इउटुबारफ्रा बांसिनानो बे नांलाय खमलायनि भिडिअखौ लाबोयो आरोखि नङाब्ला लाबोआ जागौ आंनि मोनदांथियावहाय आरो बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय आङो लोगोफोर रायजो राजाफ्राबो गैखाला थांजोब्बाय गोबावबो जाबाय 16 मिनिट गाहाम लाइक गोबावजों खनसे दिनै लाइक थानायखाय हयथ' पाब्लिकफ्रा मोजांबो मोनाखै जानो हागौ दा जोंनि बर'आवहाय महर मोखांबो बासिलायग्रा दङ इउटुबार जायोब्ला महर गोसा जानांगौनो मानांगौनो होनलायग्राबो दङ नालाय जोंथ' जाम्बा जाम्था मोखांफ्रानो जाम्बा साइस नालाय सोर नायनो नङा होमब्ला दा जोंनि सोनाबहा बिहाराव बारनोब्ला मोसौ लावखार बोरमा लावखार बहायबा बयलार नायग्रा मानसि नैफोरखौहाय इउटुबार नुनो मोनगोन ओमफ्राय जोंनि बर'आवहाय बैफोरबायदिया इउटुबार जानो समाया बेनो आरो माने जोंनि दा सानखांथिया बिराद गाहायाव दङ आरोखि जोंनि बर'फोरनिया आं बेखौनो सानो आरो दा गुबुनफोरनिखौ नायोब्ला हनै लेखा रोङाब्लाबो इउटुब चेनेल खुलिनानैहाय मोसौ गुमनाय बोरमा गुमनायफोरखौनो ब्लग होयो बिहार बायदियाव इउ पि बायदियावहाय
आं चेक खालामजोबो गासैबो हारिफोरनिखौ माबायदि ओमफ्राय जोंनि बर'फोरनि एसे आलादाखा साननायानो मारैथाय ना रोंगौथि गैयिनि थाखाय जाखो ना बुजिनायानो खम जाखो ना गियानानो खम जाखो बेखौथ' आङो बुंनो हाला बेनोसै रायजो राजा नोंथांमोन दिनैनि लाइभखौ आंबो बेयावनो फोजोबबाय जायफ्रानाखि गावनि बेसेन गोसा समखौ दोननानै जसे सम आंनि लाइभआव जयेन जाफैदों बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनानै आङो दिनैनि लाइभखौ बेयावनो फोजोबबाय जुदि कन्टेक्ट नाम्बार नांगौ इन्सटाग्रामाव मेसेज खालाम अब्ला मोनगोन आङो बेयावहाय पाब्लिक खालामनो हाया बिराद डिस्टार्ब जायो फुङावबो आं सिखारनायनि सिगांनो फन गाबबाय थाखागोन आं साइलेन्टसो खालामनानै उन्दुनो हाया बेनो आरो बेयावनो जोबथाबाय बेयावनो थुंगेबाय लोगोफोर बाय बाय